भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेट्सखौ जागायलांदिनि आङो बारा गोलाव खालामनो सानाखै सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो एसेब्लाबो आपडेटखौ लालांनो हागोन आरोना थ' जोङो इन्टारेस्टिं आपडेट ओंखारबोनाय नुनो मोन्दों बेनो जाबाय आइजोफोरनि ना मामाया जेरैबायदि माने फोसावनानै होलांदोंमोन आवगोलावनो दा मोनफा मोनफा होबोगासिनो आरोना खेबसेयावनोथ' होजोबनो हाया एथबां लाख मानसिनो खनसेयावनो माबोरै होजोबनो हानो ना दा स्टेप बाय स्टेप बेबायदिनो मोनफा मोनफा डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्टबाबो होबोगासिनो दङ आरोना दा जियानो हक जोङो आरोबाव कलियाबरावहाय जोङो मोजां मोनसे दृश्य ओंखारबोनाय जोङो नुनो मोन्दों थ' बेवहाय आइजोफोरनो एसिटिनि आइजोफोरनोहाय बेबायदि जोङो सेकफोर होनायबो नुनो मोन्दों आरो प्लास आइजोफोरजोंहाय मामाया मोजाङैनो सेल्फि लादों आरोना बिराद इन्टारेस्टिं दृश्य जोङो नुनो मोन्दों आइजोफ्रा बिराद रंजादों बिराद इन्टारेस्टिंखा आरोना थ' आङो एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन दा बेबायदिनो स्टेप बाय स्टेप होबोबाय थागोन आरो जोंनि बिटिसिआवबो लासैनो मोनगोन आरोना थ' जोङो नेनोसै आरो जोंनो समा खिन्थागोन थ' आपडेट्स मोनोबा लानानै फैगोन बांद्राय गोलाव खालामा थ' आङो एसे ক্লিপসखौহাই होनानै होलांदिनि आरोना আজি ৩২,০০০ মহিলা উদ্যমিতা আঁচনিৰ ধন পালে এই আঁচনিত এটা ৰাস্তা তৈয়াৰ কৰা হৈছে এই ৰাস্তা দি গৈ থাকিলে পৰৱৰ্তী সময়ত মহিলাসকলে ২৫,০০০ আৰু ৫০,০০০ টকা পাবলৈ সক্ষম হ'ব